Sudah tuh, sudah. Halo logofor खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायहरबाय। बेरायफैलायबाय नै डिमाकुसि दैमु नोगोराव बेफोरबायदि समायना रमायना भिउसखौ सानाव नुवाना मोनायावसो नुयो नालाय लाइटनि बाहादुरिखौ मोनायावसो नुयोना नायनानै ला मोनायावहाय बेफोरबायदि माने लाइटनि बाहादुरिया एकदम मोनायावसो ओरैबायदि समायना ओरैबायदि गाजा नांदोंना नै लामाया गोलावथार टनि लाइटजों साजायनाय लामाया एकदम पुरा मेन गेटनिफ्राय पुरा अपेन मार्केट अपेन बाजार मोनहैजासिम माने गोलावथार लामाया ओमफ्राय नैबे जाहैबाय आइ लाभ डिमाकुसि बरिया बिथिंजाय लाइटजोंहाय साजायना होदों नेक्स्ट ब्लगावसो नोंथांमोननो सानावहाय लाबोनोसै गाबोन सानसे दंबावो गाबोन माने लास्ट गाबोनहाय सानावहाय बानायनोसै ब्लगखौ नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना मोनाबिलिनि बुस्थु एसे नायनानै लाबावदो डिमाकुसि दैमु नोगोर दा दिनैनि भिडिअ'आबो माने लोगोफोर मोनायावसो जाबाय ओमफ्राय दा माने मेन गेटखौ मोनसिगोन आरोना ओंखारलांनाय मेन गेटखौ बेनिफ्राय ओरैबायदि बरिया माने मेन गेटनिफ्रायनो हाबजेननायनिफ्रायनो माने नैबे टनि लाइटआ एकदम अपेन मार्केट मोनहैनाय अपेन मार्केटसिम बिराद गोलावानो नै जिखुनु आयदानि सायावनो सोलोंथाइ लानो हागोन गियान आरजिनो हागोन जिखुनु टाइमाव एनिटाइम कम्पिटिसन गैया माने आं ओमफ्राय दा माने मेन गेट ओंखारलांनाय लामाखौ मोनबाय दायो गोजोन्थों बैनो नै मेन गेटआ बिराद गुवारखा बेसेबां बिगा होनदोंमोनथाय गोसोआवनो गैला बावबाय दैमु नोगोर डिमाकुसि खर'जों खर'ल'खा मानसिफ्रा गाबोन सानावहाय मा जानायखायनोसै दा माने मेन गेटखौ मोनबाय आरोना नैबेनो आरो मेन गेटआ दा माने ओंखारलांगासिनोसो दङ नैबेयो मेन गेट नैबेनो मेन गेट दा माने ओंखारलांगासिनोसो दङ ओमफ्राय नैबेखौ नायनांगोन आरो नै मेन गेटखौ खेबसे नायनानै लाबावदो लोगोफोर नैबेयो मेन गेट एकदम फट' लानाया नै मानसिफ्रा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन गाबोन माने सानावहाय बरिया लाबोनोसै आरोना ब्लगखौहाय ओमफ्राय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायनानै सोर मोजां मोनो मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि